मेगनजों नायब्लाबो अहाया गोसो आंनि जिउजों मोजां मोनबाय नोंखौनो अलसिया नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ दासिमबो फुल नायाखै अब्ला नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरो मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नैबे भिडिअखौ जोबजासिम नायनो नांगोन, होनब्लासो नोंथांमोना मिथिगोन बे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर, नोंथांमोना नैबे आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां। बेफोरबायदिनो गोदान भिडिअनि आपडेट मोनबाय थागोन। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव। बियो फैनो गोनां बड' मुभिनि मोनसे गोदान मिउजिक भिडिअ'। बे भिडिअनि मुङानो जादों थुलुंगा आरो नैबे गोदान मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जादों सिरि सिरि। लोगोफोर, दासिमबो नोंथांमोना नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ फुल नायाखै अब्ला बे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। बिथांमोना नैबे भिडिअ एबा नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ दासिमबो फुल आपल'ड खालामथ'वाखै। जेब्ला बिथांमोना बे भिडिअखौ फुल आपल'ड खालामगोन अब्ला आं आंनि चेनेलाव आरोबाव खनसे आपडेट खालामनो नाजागोन। बे भिडिअनि कास्टिंआनो जादों सिमां सैनारि, प्रियंका लाहारी। नैबे मिउजिक भिडिअआ जोबोरैनो मोजां जागोन। बे भिडिअनि डिरेक्सन आरो करिय'ग्राफियानो जादों लिसान रामसियारि। लोगोफोर, नैबे भिडिअखौ नोंथांमोना एक्साइटेड जानानै नेनानै थादो। नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों प्राण बर' आरो नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों गीताश्री रामसियारि, सोमखोर बसुमतारी। लोगोफोर, नोंथांमोना दासिमहालागै नैबे टिजारखौ नायाखै अब्ला बिथांमोननि जिबि क्रिएशन इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि बे गोदान मिउजिक भिडिअखौ नायनानै लाहैदो। लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो।